ओरै बोखोबाय बिथाङा हायथासिगोन ना ओमफ्राय जायाखै सानायनि लामायाव फैबाय गैला बेयो एन्जरा एबार रेड ना एन्जर गोजा जासिगोन बे रेड जासिगोन रेड कालार अ बिदि सालायखौ बिदि होयो आरो ने बिजौआव जा बैयाव गब्लङाव हाबना लाबाय एङा एङा गोजा रेड जासिगोन बियो दे सादो बिथाङा सानो रेडि जाबाय ओइ गब्लं दं एन्जर ओइ नै सबाय जायोलै नोगोद सबाय जायो ओइ माबायदि अरसाबजोबदों नायलाय सबायखौ सेस लस खालामजोबना होबाय सबायखौ जों साबाय बेखायनो नै बरिया गब्लंनिफ्राय जाय थंब्लेट बारनबायना गोदोनायाव नांबाय बे गद'आवनो साला हाय फ्रेन्ड्स एन्जर सादों नै दिनै एन्जर फार्स्ट टाइम एन्जर सादों साफेराखै सबायाव जादों सबाय नोगोद जाजोब्बाय सबायखौहाय एन्जरा बेखायनो दिनै जों एन्जरखौ जाफिननो नागिरदों स' फानखौबो मोजां रोङा सानो सानोसै नै स' नायदो सानायखौ माबायदि सायो साबाय नै सानाया जादोंना जायाखैथाय मिथिला जिखुनु जाया सबायखौ जायो सबाय फिथाइखौ एन्जरा जाजोब्बाय नै हा खुरलायथारदों साला सुवा दा जों जाजाफिनसिगोन बेयो एबार सानोसै सानसे माने साबाय एन्जरा नै बे हाखराव दं नै लाला बे हाखराव दं एन्जरा आधा केजिसो नांबानो जाबाय मासेयाव आधा केजि नुदोंना हाखरखौ हेलौ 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 एन्जर गुदुं एन्जर गुदुं बियो ओमफ्राय बेयाव साबाय बियो माने ओरै लामाजों फैगोन आरो ना लामाजों फैनानै नैयावहाय गोदोनायावनो थेयासो लाहैदों खालि गैला बेयो संसारा नुगासिगोन होनबाना बे एन्जर नैबेबादि सबाय फिथाइ बियो माने हानि सबाय होनो नामा बेखौ जायो बियो सुवादा साला मानसि एफा खस्थ' मावनानै फोनायफोरखौ जायो जों बेखायनो एन्जरखौनो जानो टारगेट लादों दिनै फार्स्ट टाइम बेनो फान सानाय आंनि सानोथ' रोंखायाखै जादोंना जायाखै मिथिला जिखुनु जाया एन्जरा गोदोनायाव नांबानो जाबाय जायाखैबाबो आरो ओइथिं नै सासे नागिरगासिनो एन्जर देर नै बे सासे आरो सासे ओइ नै जोंना एन्जर देर नागिरगासिनो ओरै सासे बे सबाय गोजा सबाय एकदम हाग्राबो जाबाय आरो जानायालाय स' दायो आरो नागिरबावनोसै गुबुन मोनसे देर बेयाव साबावनोसै बेखौ हले मोनजाखाबाय जों खुनु खोथा गैया सबाय जादों सबाय जाग्रा एन्जर बियो नै नायनो हागोन नै माबायदि अरसाबजोबदों नायलाय सबायखौ सेस लस खालामजोबना होबाय सबायखौ जों साबाय बेखायनो नै बरिया गब्लंनिफ्राय जाय थंब्लेट बारनबायना गोदोनायाव नांबाय बे गद'आवनो साला गद'आव नांगोन एकदम नाय बे फिसा बुस्थुआनो जे देन्जारखा गद'आव फोनांबाथाय गैला बियो ओरै सासे सागासिनो नै गुदुं नागिरगासिनो आरो नागिरबावनोसै रोंदों ना रोङो र' सागासिनो ए सागासिनो देलाय गंसे साना देखायलाय आंनो र' दा सागोन अ दे हेलौ आमायसो सिंहनि मोदोमाव गाखोफ्रांग्रा सिंहजों जाजानो गनानै दिनै जों जाजागोन नै गुदुङा सिखा खंखाय लाखादोंलै आं हलेबा गोदोनायाव होगोन गाबोन नांबाथाय गाबोन माबायदि सिस्टेमाव नाङो नुगोन फ्रेन्ड्स भिडिअखौल' नायबाय था नै फाना जोंना लाबोगासिनो आरोबाव होद सबाय जादों माथो गोथाव ए मोजांथार ने एन्जर खोमोन गैयि एन्जरसो जाबाय नामा ओरै एकदम देर नागिरनि र' देर गैयालै इयाव फाना नै जोंना दंबावो फाना आरो सावनांगौ गंबेसे दंबावो गंब्रैसो दंबावो ने एन्जर साग्राफ्रा नै इसोरबो ओरै बोखोबाय बिथाङा हायथासिगोन ना ओमफ्राय जायाखै सानायनि लामायाव फैबाय गैला बेयो एन्जरा एबार रेड ना एन्जर गोजा जासिगोन बे रेड जासिगोन रेड कालार अ बिदि सालायखौ बिदि होयो आरो ने बिजौआव बा बिदि साबाय जा बैयाव गब्लङाव हाबना लाबाय
एङा एङा बारग'नांगौ गोजा रेड जासिगोन बियो लावबाय बियो दे सादो बिथाङा सानो रेडि जाबाय ओइ गब्लं दं एन्जर ओइ नै सबाय जायोलै नोगोद सबाय जायो माने नोगोद भिटामिन जायो आरोना नोगोद सबाय जायै जायै मेजेम जाबाय एन्जरा जोंबो ओरैबायदि मेजेम जाफिनगोन बेखौ हैद सालायाव दांना लाबा आखाइया गेद्दा जागोन आखाइया गेद्दा जागोन दा जाबाय आरोना बेखौ साखांबाय गाबोन फुङाव फैनोसै फ्रेन्ड्स गाबोन फुङाव नाङोना नाङा फार्स्ट टाइम गोजा साग्राफ्रा हले एकदम एन्जर मोनामखादों गोजा रेड मोनामदों रेड मोनामदोंलै रेड जानोसै बेखौ गाबोन कुकु समायना मा होनोमोनलाय बेखौ बिसरबारि एकदम समायना थारैनो बिबार बारजोब्बाय बिसरा 200 ग्राम जागोन नोंखौनो साग्रोनोसै दां सालाया एफा गोजौ दां जागोनलै मासे साबावनोसै बेयाव लास्ट सबायखौनो गरनैसो जानायनोसैदां आंबो सबाय जानि नै सबाय हाग्राजों बुंफबजोब्बायलै सबायावलाय नै जानोसै गथामल' थाबायलै माथो आयु सबाया थाइसे सिफ्रुनाया गथामल' थाबाय जानोसै गथामल' थाबाय गथामल' थाबायलै जाबाय यामि लास्ट सानसै बेयावनो ओमफ्राय थांसै गाबोन नायफैनोसै फुङावहाय एकदम न'निफ्राय फैनानै एव बिरबोनोसै बेयाव नायफैनोसै जोङो बेलेगनिसो दै सबायबारिया एकदम मालिकआ नुबा गादामलायबायनाया होसोसिगोनसो बायदि मोनदां ओरै दं नै सासे ओरै सासे ओमफ्रायहाय थांसै जोङो उन्दुनोसै सिमां जमखानोसै दाहाय गोथाव रेड मोनजानो जानो गाबोन सारायाव एकदम मोजां एवनानै जानोसै नायबाय था नोंसोरबो स्टे टिउन गाबोन नुगोन एवनायखौ आरो जों नायफैनायखौ नाङोना नाङाथाय फार्स्ट टाइम गोजा साग्राफ्रा हले गाबोन नायफैनोसै नायनायखौ नोंसोरबो नायफैफादो स' स्टे टिउन सान गोजा जाबाय साना हाबनोसै नै गाबोन अखा नायबानो जों फैनोसैलाय फाइनालि लास्ट साबाय ओमफ्राय गाबोन फैनोसै फाइनालि जोङो सानानै फैबाय फ्रेन्ड्स नै ओइ सबाय रायख' मोनजागोन ना मोनजाया बायदि गाबोन गेरेन्टि मोनजाखागोन दा सियर दे मोनजाखागोन ना थिग दं जानाय समखौ गाबोन जानोसै ने थिग दं दे गाबोन फुङाव फैबा नायफैनोसै जोङो स' स्टे टिउन दायो जों थांसै मालायनि दुब्लि बारियावसो साफैदों जों बिराद गोजान बाइकजों फैनानै फवासे आधा लिटार थाव सावबाय जोङो नांनानै थादो दे 9टा साबाय माने 9टा फानखौहाय गाबोन नायफैनोसै ओरै दं नै सिबिं बियो सिबिं बियो नोगोद गोरान खेथि मावोलै बिथिं बरियानो स' जों दायो थांसै गाबोन फुङाव फैनोसै स' स्टे टिउन मेंलायलायबाय नायबाय थादो स' स्टे टिउन बे समाव बाजोबलायबायनाय एन्जर सानानै आरो बैयाव मासे दं नै बियो माथाय बियो एन्जर जासुला बेखौथ' बोरै बोखाबावगोनथाय आयु गाबाय सिरिबाय बेबो जाबाय थांसै बाइकआ नै जोंना ओरै गंसे दं आरो ओरै दं नै हाब एन्जर साग्रा पार्टिफोरनि साइकेल गोजा नामालाय बेलाय नोगोद दं माथो
एन्जर साग्रा जोबबायदि मोनदां स' जों दायो थांसै फ्रेन्ड्स स्टे टिउन बाय बाय